इस बार बीटीसी का चीफ कौन होगा? बिस्वजित दैमारिया बीटीसीआव बाथ्राया जोबोर गोनां जानानै फैदों रायजोफोर साननो गोनां आरो मोनसे खोथाया जाहैबाय माखासे मानि प्रेगनेन्ट वुमेन बा जायफ्रा डेलिभारि जाहां गथ' जोनोम होहां बैफोर आइजो बिमा माहारिफ्राथ' गोबां खस्थ' मोनबायमोन जाहैदों आरो बे खस्थ'आ मानो साननो गोनां कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम स्पिड ब्रेकार बोखारनाय गुबै खौराङाव फैगासिनो दङ बिनि सिगां मोनसे दायो खेंफोरथि होलायबाय थानाय नुदों बर' रायजो राजाफोरनि मोखाङाव लिडारफोरा जिखुनु पार्टियानो हय बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा दा माखासे जरखायै मोननैया मा जागासिनो दङ लिडारफ्रा ज' जानांगौ सावरायनांगौ खिन्थु बे जिबनाव सावराया रायजोनि सिगाङाव दामगासिनो खोथाया जाहैबाय जुदि रियेल गोरोबलायनायखौ लुबैयो बेबो होनो नाथाय रायजोफोर नोंथांमोना मिथिगौना रियेल गोरोबलायनाय मालाबाबो गोरोबा बिसोरो खुगाजों गोरोबगोन ओमफ्राय उमुगानो बिदि उमुगनि थाखायनो गोरोबनो हायासै बैबो होनगोन उमुगानो बिदि बिनि थाखायनो गोरोबनो हायासै मानो होनोब्ला पावारखौ नांगौ बिसोरनो गादिनि लब बेनोबो जुदि थारैनो गोरोबजानायखौ रायजो राजाया लुबैयोब्ला रायजो राजानि आखायावबो दङ नोंबो गैया रावबो लिडार गैया सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय नांफिननो जुजिनो जाय ओंखारो नैबेनो लिडार जागोन नैबिदि आरो फसङोब्लासो बैदिबासो नुहुरो एसे दा जिखुनु जा मोनसे खोथा नुबावदों आं बे जाहैबाय रेकर्ड बुंदों जुदि बिस्वजित दैमारि सारा बीटीसी इलेक्शन गेलेयोबा गिबि फेजेननाय खामानिया तृणमूल कंग्रेसआ बिस्वजित दैमारिखौ खालामगोन मानगोनां सासे लिडारा बुंदों जे बिस्वजित दैमारि बिथां सारखौ फेजेननो टीएमसी तृणमूल कंग्रेस बिनिफ्रायनो जरखाखानो आंनि नुहुरनायाव गाज्रि दामोन आं रावजोंबो एगेन्स्ट बुङाखै बेखौ खिन्थु बीटीसी इलेक्शनाव बिस्वजित दैमारिया गेलेयोबा गुबुन पार्टिखौ आं जेबो होनला नाथाय तृणमूल कंग्रेसआ फेजेननो हानाय नङा बिस्वजित दैमारि सारखौ मानो होनब्ला बिथाङा नांगौखिनिखौ मावदों बिराद गिदिर प्रजेक्ट खामानि मावनानै होदों गोबाङा नुसारजायाखैसो बा गोबाङा नुनानैबो दिनै नुयैबायदि जानानै दं दा स्कुल कलेज डेम बान्दो बायदिसिना बानायनाय लामा सेंसन जों नुदों बे आरो ओंखायनो आं तृणमूल कंग्रेसआ हानाय नङा होननानै आं सानो बिथाङा जिखि पार्टियाव थानानै गेलेया मानो गुबुन मोनसेया फैदो आंनि दा मिथिनायाव इनफरमेसन फैनायाव कारिगावनिफ्राय क'क्राझार स्पिड ब्रेकारखौ बोखारफिनजोब्बाय सिगांनो दंखायोमोन बोखारजोब्बाय आरो होफिनलायबाय डुप्लिकेट आरो बोखारजोबलायबाय आरो होलायबाय आरो एबार नै बोखारजोबलायबाय आरो बोखारबाय थानो मोनबा मानोथो होबाय थाखो दा खोनानो मोननायल' नङा खोनानो मोननायल'आ नैबेसो गोबांथार प्रेगनेन्ट आइजोफोरा बिराद खस्थ' मोनसैमोन जाहैदों बेमार आजार लाबोनाय माने स्पिड ब्रेकार लाखिलायबाय गोसा सलायफिनलायबाय लाखिलायबाय थाइ देबोरगावसिमावनो खैथाबा टाउनजोंखौ बाद होबावोमोन दा मा जाहैबाय स्पिड ब्रेकार गैयैखायनो एक्सिडेन्ट जाबाय माबाय होननो हागौ दै गोबाङा स्पिड ब्रेकार गैयैयावबो एक्सिडेन्ट जादों बे बुंबा जाजोबनाया स्पिड ब्रेकार गोनाङावबो गोबां बार एक्सिडेन्ट जाबाय नैबे तिनिआलि खाथियावबो ओइजोंबो थैनाय ओमफ्राय स्पिड ब्रेकार थाबाबो मानो थैखो बेवहाय जों गावबो नागरिकफोरा माने बुजिना नागरिक जानांसिगोन आरो गावनो केयार थानायबो जानांगोन लामा मेनावहाय स्पिड गारिफोरबो फैयो बारस'नाय मानायफ्रा बिराद साबधान जानांगौ नङाबा स्पिड ब्रेकार थाबाबो थायाबाबो जाखायो एक्सिडेन्टआ जानांगौबा एक्सिडेन्ट होनाय बुस्थु दा ओरैनो इनफरमेसन फैनाय बायदिब्ला आं लिडारनि मुं लाला हांसो जानानै दाख्लै जाब्रेनानै प्रेसार बारा जादोंमोन सासे लिडारा आरो दायो सिनस्रि सानाय मानाया बारा जानाय स्पिड ब्रेकारखौनो बोखारजोब्बाय जाहैदों खिन्थु लागायफिननांला होआबा होस्रानांला मानोना गोबां खस्थ'बो मोनो नांगौआवहाय इंगित थायोना लामायाव सिनफोरबो मोजांनो आरो ट्राफिक कन्ट्रलफोरखौ मोजां खालाम केमेराफोर लागाय जाय अभार स्पिड सालायदों बेखौ फाइन बेफोरबायदि खालामोबा सिस्टेमेटिक जोंनियाबो अभियासलि फैगोन जेरै भुटानफोर बायदि बेल दामनो मोना स्पिड कन्ट्रल बेबायदि आरोना थ' नैबेमोन इनफरमेशना रायजोफोर काका इस बार बीटीसी का चीफ कौन होगा? इस बार तो बिस्वजित दैमारी ही चीफ होगा बेटा काम बहुत किया है उन्होंने